हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबावबाय आसा खालामदों नायगिरि लोगोफोरा गासैबो मोजां दं होननानै थ' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि गेजेराव मोनसे जबनि नटिफिकेशन लाना फैबावलायबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों PNRD आवहाय माखासे पोस्ट ओंखारदों थ' नोंथांमोना PNRD आव जायफोरनाखि एप्लाइ खालामनो हासिगोन बेनि एप्लाइआ जागासिनो दङ 24 जुननिफ्राय जागासिनो आरो बिनि लास्ट डेटआ 24 जुलाइसिम थाहैगोन आरो बेनि एप्लाइ मोडआ लोगोफोर अफलाइन जागोन बियो अनलाइन जानाय नङा थ' नोंथांमोना डिटेल्सखौ गासैखौबो नुलांगासिनो दङ आं होलांजोबगोन आरो लोगोसे नोंथांमोना दाबोनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैमोनब्ला खालामना लादो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट होना लाबानो जाबाय जाहाथे आं गोदान आपडेट होयोब्ला नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशन मोनहैबाय थायो दानिया जों नायदिनि अफिशियेल नटिसखौ जोङो बेवहाय जागायदिनि लोगोफोर भिडिअखौ जों बारा गोलाव खालामला नैबे जाहैबाय लोगोफोर अफिशियेल नटिस बियो बे फैदोंमोन APSC निफ्राय फैदों बेनि एप्लाइआ APSC नि थ्रयैनो जागोन नोंथांमोना बेखौहाय APSC नि आन्दारावनो एप्लाइ खालामनांगोन दा बेनि एडभार्टाइज डेटआ ओंखारदोंमोन 24 जुनाव ओंखारदोंमोन दायो जागासिनो नोंथांमोना बेखौहाय हरनो हागोन अफलाइनावहाय दा जों नायदिनि बिनि पस्टखौ माखासे नेम दङ नेम अफ दा पोस्ट नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों 1 आव दङ एसिस्टेन्ट इन्जिनियार नोंथांमोना बेवहाय पन्चायतनि आन्दारावनो खामानिखौ मावनो मोनगोन दा बेवहाय भेकेन्सिया दङ टटेल 222 दङ नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां आरो बेवहाय माखासे रिजार्भेसन दङ बे जाहैबाय अपेनाव दङ 91 दङ आरो दङ OBC MOBC आव 61 दङ आरो SC आव दङ 15 दङ STP आव दङ 21 STH आवहाय दङ 12 दङ EWS आवहाय दङ 22 गासै 222 आरो लोगोसे नैबे RFW नाव दङ 67 टटेल दा बेवहाय नोंथांमोना पे स्केलखौ नुनो मोनदों पे स्केला 30,000 निफ्राय लानानै 1,10,000 आरो लोगोसे ग्रेड पेआ 12,700 जागोन नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां सेलारि दङ आरो बेवहाय नोंथांमोना क्राइटेरियाखौ नुनो मोनदों बे जाहैबाय क्राइटेरिया नोंथांमोना गिबियावनो आसामनि जानांगोन लोगोसे नोंथांमोना PRC प्रडिउस खालामनांगोन एबा इस्यु खालामना लानांगोन दा बेवहाय दङ क्वालिफिकेसना नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबे माखासे डिप्ल'मा थानांगोन बे जाहैबाय नोंथांमोना गिबियावनो BE नङाब्ला डिग्री इन सिविल इन्जिनियारिंआव पास खालामनाय जानांगोन लोगोसे नोंथांमोना रेगुलार कर्स खालामनाय जानांगोन नाथाय नोंथांमोना जुदि डिस्टेन्सआव खालामदोंब्ला नोंथांमोना एक्सेप्ट जानाय नङा दा बेवहाय नोंथांमोना एटलिस्ट इंलिसखौ रोंखानांगोन लोगोसे नैबेवहाय मोनसे नङा मोनसे दङ एसामिस बेंगलि बड' मोनसे जिखुनु जाया भाषाखौ रोंनांगोन नोंथांमोना होमबानो एप्लाइ खालामनो हागोन दा बेवहाय दङ डिमा हासाव आरो कार्बि आंलंनिया नोंथांमोना बेखौहाय जेबो टेनसन लानाङा नोंथांमोननि थाखाय कनसिडार दङ नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना जेसेबांनाखि क्वालिफिकेसन हरनांगोन नोंथांमोना सार्टिफिकेटआव गासैखौबो डकुमेन्ट्सआवहाय सेल्फ एटेस्टेड होनानै हरफानांगोन नङाब्ला नोंथांमोना रिजेक्ट जागोन दा बेखौ जों बुजिबाय दा बेवहाय नोंथांमोना मिनिमाम एजखौ नुदों 21 जानांगोन आरो लोगोसे 38 सिम जानांगोन जुदि जेनेरेलब्ला नाथाय नोंथांमोना ST ब्ला SC ब्ला 5 इयार्स बारा जागोन 43 सिम खालामनो हागोन आरो नोंथांमोना OBC MOBC बा 41 सिम खालामनो हागोन दा बेवहाय जों फैबावदिनि बिआव दङ नाम्बार 1 आव दङ बिआव दङ बेवहाय जुनियर इन्जिनियार दङ बिनि पस्टआ दङ गासै 344 दङ जोबोर बुरजायैनो दङ बेवहायबो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों माखासे केटेगरि वाइज दङ बेवहाय दङ अपेनाव दङ 144 दङ आरो OBC MOBC आव दङ 89 SC आव दङ 13 दङ STP आव दङ जोबोर बुरजा दङ 40 दङ STH आवहाय दङ 23 दङ EWS आवहाय दङ 35 गासैखौबो लानानै 344 दङ आरो नैबे RFW नावहाय दङ टटेल 103 दा बेवहायबो नोंथांमोना पे स्केलखौ नुनो मोनदों पे स्केला दङ 14,000 निफ्राय लानानै 60,500 जागोन आरो बिनि ग्रेड फीआ दङ 8,700 बिनि क्राइटेरियाखौ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों आसामनि जानांगोन लोगोसे PRC थाखानांगोन आरो नैबाव नोंथांमोना क्वालिफिकेसनखौ नुनो मोनदों नोंथांमोना इन्जिनियारिं पास खालामनाय जानांगोन नोंथांमोना सिभिल इन्जिनियारिं पास खालामनाय जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेवहायबो दङ अपेननिफ्रायबा जानाय नङा नोंथांमोना जिखुनु जाया रेगुलार कर्स खालामनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना इंलिसखौ रोंखानांगोन आरो मोनसे एटलिस्ट एसामिस बेंगलि बड' रोंखानांगोन कार्बि आंलं डिमा हासावनिया कनसिडार दङ नोंथांमोना बेवहाय टेनसन लानाङा नोंथांमोना गासैखौबो सेल्फ एटेस्टेड होनांगौ डकुमेन्ट्सआव आरो नोंथांमोननि बैसोआ बेवहायबो एखे मिनिमाम 21 निफ्राय लानानै 38 सिम जागोन आरो ST OBC गासैबो एज माने बेयो जाहैबाय कनसिडारेसन दङ नोंथांमोना बेवहाय टेनसन लानाङा एप्लाइ खालामनो हागोन आरो नैबावहाय दङ लास्टआव दङ बेवहाय एसिस्टेन्ट आर्किटेक्ट बेवहाय दङ नोंथांमोना 11 पस्ट दङ नोंथांमोना बेवहायबो एप्लाइ खालामनो हागोन दा बेवहाय नोंथांमोना पे स्केलखौ नुनो मोनदों 30,000 निफ्राय लानानै 1,10,000 जागोन बिनियाबो आरो ग्रेड पेआबो 12,700 जागोन जोबोर मोजां क्राइटेरिया नोंथांमोना आसामनि जाखानांगोन आरो लोगोसे PRC थाखानांगोन नोंथांमोनाहाय नैबावहाय दङ बेचेलर डिग्री थानांगोन आर्किटेक्चारावहाय नोंथांमोना पास खालामनाय जानांगोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों आरो एसामिस बेंगलि बड' रोंनांगोन लोगोसे इंलिस रोंनांगोन दा बिनि बैसोआबो एखेयानो 21 निफ्राय लानानै 38 सिम जानांगोन जेनेरेलब्ला आरो ST OBC MOBC ब्ला नोंथांमोना जोबोर मोजां 43 सिम हागोन आरो 41 सिम हागोन
दा बेवहाय नोंथांमोना हाउ टु एप्लाइआव नायबानो जाबाय गासैखौबो गोनां इडुकेसनेल क्वालिफिकेसन सार्टिफिकेट हरफानांगोन आरो लोगोसे एज लिमिट प्रुफ हरनांगोन एक्सपिरियेन्स दंब्ला नोंथांमोना हरनांगोन जुदि गोनां जायोब्ला आरो लोगोसे नोंथांमोना एग्जाम लिरनाय समावहाय स्क्रिन टेस्ट खालामनाय समाव नोंथांमोना जिखुनु जाया आइडि प्रुफ लांनांगोन बे जाहैबाय पान कार्ड ड्राइभिं लाइसेन्स पासपर्ट कारेन्ट आइडि नङाब्ला गासैखौबो जिखुनु जाया मोनसे प्रुफ लांनांगोन अब्लानो नोंथांमोना एन्ट्रि जानो मोनगोन बेखौ जों बुजिबाय दा नोंथांमोना जुदि माबाफोर रेगुलार भिजिट खालामनोबा नैबे वेबसाइटआव थांनांगोन नायनोब्ला बायदिसिना आपडेट नायनोब्ला www.apsc.nic.in आव थांनानै नोंथांमोना बायदिसिना रेगुलार आपडेटखौ नायनो हागोन एबा बेनि एग्जाम डेट सिलेबासखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ लोगोफोर 24 जुलाइसिम जागोन नोंथांमोना बेनि गेजेराव बेखौ एप्लाइ खालामनांगोन अफलाइन खालामनांगोन नोंथांमोना बेवहाय जुदि सेलेक्ट जायोब्ला नोंथांमोनखौहाय एग्जामनि थाखाय लिंहरनाय जागोन आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय दा बेवहाय जों नुनो मोनबावदों बेवहाय नोंथांमोना फिस दाननांगोन जेनेरेलब्ला नोंथांमोना बेवहाय दाननांगोन 250 दाननांगोन आरो लोगोसे नोंथांमोना ST SC OBC MOBC ब्ला नोंथांमोना 150 दाननांगोन नाथाय नोंथांमोना जुदि BPL कैंडिडेट बा नोंथांमोना बेनि एप्लिकेशन फिसआ निल जागोन नोंथांमोना थाइसेबो फिस खालामनांनाय नङा दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो खालामाखैमोनब्ला नोंथांमोना आरो फैबाय थानाय समावहाय गोदान आपडेटखौ नुनो मोनबावगोन दा बावैनो एग्रिकालचारावबो माखासे पस्ट ओंखारगासिनो दङ 111 अफिसार्स मैया दाखालि एपइन्टमेन्ट होबाय आरो लोगोसे 300 सामथिं फैगासिनो दङ बेवहाय नोंथांमोना 10 पासनिफ्राय लानानै ग्रेजुवेसननि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय थ' नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय